मोनसे दुखुनांथाव खौरां। चेन्नाई टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावफुबाय थानाय समावनो गोबां सुबुंनि जिउ खहा। चेन्नाई टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावनो थांनाय कार्बि आंलं आरो हजाइ जिल्लानि मावदांसाफोरा दुखुनांथावै जिउ गोमादों। चेन्नाई टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावनो थांनाय कार्बि आंलं आरो हजाइ जिल्लानि सा 9 मावदांसाफोरनि दुखुनांथावै जिउ गोमादों। थांनाय 30 सेप्तेम्बर खालि चेन्नाई टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावबाय थानाय समाव मेसिन गोग्लैनायनि जाहोनाव कार्बि आंलं जिल्लानि सा 4 आरो हजाइ जिल्लानि सा 5 गासै सा 9 मावदांसाफोरा दुखुनांथावै जिउ गोमानांदों, जायनि जाहोनाव गासै रायजोआवनो दुखुजों साग्लोबसारदों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव कार्बि आंलं जिल्लानि धनसिरिनि सानै सेंग्रा, हवाइपुरनि सासे लाइमोन आरो साहा बरबिल 2 रेन्जनि रेंरें जाहारनि डिमासा गामिनि हावराघाट ओनसोलनि सासे सेंग्राबो दं आरो माखासेखौ दासिमाव आबुङै मिथिनो मोननाय जायाखै। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ दिनै अख्रां लामाजों गोथै सहआव लाबोनायनि उनाव नखरनि सुबुंफोरा मोनाबिलियाव बिथांमोनखौ आजावनानै मोनायाव जोबथा बिदाय होबाय। जिउ खहा जानांनाय नखरा जिल्ला बिबानगिरिफोरखौ बे जाथायाव भुगिनांनाय नखरफोरनो नांगौ बायदि खहा सुफुंनायनि राहा खालामना होनो थाखाय खावलायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। चेन्नाई टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावफुबाय थानाय समावनो गोबां सुबुंनि जिउ खहा। चेन्नाई टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावनो थांनाय कार्बि आंलं आरो हजाइ जिल्लानि मावदांसाफोरा दुखुनांथावै जिउ गोमादों। चेन्नाई टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावनो थांनाय कार्बि आंलं आरो हजाइ जिल्लानि सा 9 मावदांसाफोरनि दुखुनांथावै जिउ गोमादों। थांनाय 30 सेप्तेम्बर खालि चेन्नाई टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावबाय थानाय समाव मेसिन गोग्लैनायनि जाहोनाव कार्बि आंलं जिल्लानि सा 4 आरो हजाइ जिल्लानि सा 5 गासै सा 9 मावदांसाफोरा दुखुनांथावै जिउ गोमानांदों, जायनि जाहोनाव गासै रायजोआवनो दुखुजों साग्लोबसारदों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव कार्बि आंलं जिल्लानि धनसिरिनि सानै सेंग्रा, हवाइपुरनि सासे लाइमोन आरो साहा बरबिल 2 रेन्जनि रेंरें जाहारनि डिमासा गामिनि हावराघाट ओनसोलनि सासे सेंग्राबो दं आरो माखासेखौ दासिमाव आबुङै मिथिनो मोननाय जायाखै। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ दिनै अख्रां लामाजों गोथै सहआव लाबोनायनि उनाव नखरनि सुबुंफोरा मोनाबिलियाव बिथांमोनखौ आजावनानै मोनायाव जोबथा बिदाय होबाय। जिउ खहा जानांनाय नखरा जिल्ला बिबानगिरिफोरखौ बे जाथायाव भुगिनांनाय नखरफोरनो नांगौ बायदि खहा सुफुंनायनि राहा खालामना होनो थाखाय खावलायदों।